अननाय आरो गोजोन, लाभ एन्ड पिस। अननाय आरो गोजोन बे सोदोबफोरनि सोदोबथिफोरखौ गासै सुबुंफोरा गोरलैयैनो बुजि मोनखायो। मानोना बे सोदोबफोरा सुबुंफोरजों गासै समावनो बाहायजाबाय थायो। अननाय आरो गोजोन मोनसेया मोनसेखौ आबुं खालामो एबा बजबना लायो। मोननैजों थरसे सनानि लारु बादि होननानै जों रुजुनो हायो। जेरै जेराव दं अननाय बेयाव दं गोजोननाय आरो जेराव दं गोजोननाय बेयाव दं अननाय। बे अननायखौ जों सुबुंनि गेजेराव, जिब जुनार, दाउमा दाउसानि गेजेरावबो आरो बांसिनै सोरजिगिरि इसोरनियाव नोजोर एबा ध्यान खालामब्लानो गोरलैयै नुनो आरो बुजिनो हायो। दानिया सुबुंनि अननाय, अनज्लायनाय आरो गोजोन। सुबुं एबा मानसिनि जिउआव गोनांसिन आरो साबसिन आखुआ जाबाय अननाय। सासे मानसिनि गोरबोआव अननाय थानाय बिसि फिसाय, गथ' गथाय, सेंग्रा सिख्ला, बोराय बुरै अनज्लायनाय, न'खर गामि गौथुम रायजो आरो हादोराव अनज्लायनाय बायदि बायदि। बे अननाय एबा अनज्लायनायनि फिथाइयानो जाबाय गोजोन, गोरोबज्लायनाय आरो दावगानाय। अननाय एबा अनज्लायनायजोंसो गासैबो मोजां खामानिया मावफुंजायो। बे अननाय एबा अनज्लायनाया जेब्ला सासे मानसिनियाव, न'खराव, गामि गौथुम रायजो आरो हादोराव गैया जायो अब्लानो बायदि बायदि रोखोमनि गाज्रि खामानि आरो जाथायफ्रा जायो। जेरै थगायनाय, जाख्ल'नाय, गाज्रि फालांगि, सिखाव खावनाय, जिनाहारि, नांज्लायनाय, फोलानाय, नंखाय साखि होनाय, बुज्लायनाय, दानख्लाब सुख्लाब दावहा आरो मानसि सिथारनाय बायदि बायदि। बिनि फिथाइया जाबाय गोजोन गैयै, दावगानाय गैयै आरो जोबस्रांलांनाय। नोजोर होब्ला नुनो आरो मोनदांनो हायो। बे अननाय आरो अनज्लायनाया सुबुंनि गेजेराव जोबलांनो हमदों, जायनि जाहोनाव गाज्रि खामानि आरो गाज्रि जाथायफ्रा बांसिन जालांनो हमबाय। दानिया पइन्ट हिसाबै दङ अननाय आरो अनज्लायनायखौ मानसिफ्रा जिउआव बजबना माबोरै लाखिनो हागोन। बिनि गुबै राहा लामाया जाबाय इसोरखौ गिनायजों आरो बिनि बोसोनखौ मानिना सोलिनायजों। गाहाम रादाय एबा गोथार बाइबेलाव अननाय आरो अनज्लायनायनि सोमोन्दै गोबां फोरोंनाय दङ। मानोना गोथार बाइबेलनि गुदि एबा गाहाय बोसोनानो जाबाय अननाय, बासायजानाय आरो गोजोननाय। जेरै इसोरखौ गिनायजों गुरै सैसोलायनायजों गावजों गाव अनज्लायदो। इफिसियासनि 4:1-3 सिरियाव बुंदों। गावजों गाव अनज्लायथारनांगौ। 1 ज'हननि 3:10 बेल' नङा, जिसुआ अननाय आरो अनज्लायनायनि सोमोन्दै बांसिनै फोरोंलांदों। गावजों गाव अनज्लाय, आं जेरै नोंसोरखौ अनदों बिब्दिनो नोंसोरबो गावजों गाव अनज्लाय। बेबादिनो नोंसोरबो गावजों गाव अनज्लायथारनांगौ। नोङो गावखौबादि गुबुनखौ आरो खाथिनि मानसिफोरखौ अन। माथाइनि 19:10 अननाया अनफ्लानाय एबा साज्रां अननाय जानो नाङा। जेब्लाबो गोसो गोरबोनिफ्राय जानांगौ। बेसो थार अननाय। अनफ्लानायनि फिथाइया गाज्रि, नाथाय थार अननायनि फिथाइया एबा मावनाया जेब्लाबो मोजां। बे थार अननायखौबो गोथार बाइबेलाव फोरोंनाय मोनो। जेरै 1 करिन्थियानि 13:1-13 थार अननाया सैसोयो, रैसुमै, मेगन साया, देरगाया, दुगा जाया। थार अननाया इनाय खालामा, गाज्रि साना, गाज्रि मावा, गावनिखौल' नाया, रागा जोङा। थार अननाया फोथायनाय, बरसा आरो सैसोलायनाय अरायबो थायो। फोथायनाय, बरसा आरो थार अननाय बिनि गेजेराव थार अननायानो देरसिनथार एबा गोनांसिनथार। बे थार अननाया जेब्ला मानसिनियाव थागोन, गासै मोजांखौनो मावनो हागोन, अब्लासो गोजोन आरो दावगानाया फैगोन। दानिया सोरजिगिरि इसोरनि अननाय, बासायजानाय आरो गोजोन। इसोरनि अननायखौ गुबुनजों रुजुजाया। मानोना बियो सोरजिगिरि इसोर, बिनि अननाया सोमोनांथाव आरो देरसिनथार। इसोरा अनसुला 1 ज'हन 4:8 मोननो हायो। इसोरादि अनसुला आरो मानसिखौ बांसिन अनो बेखौ बिनि सोरजिजेननायावनो मिथिनो हायो। इसोरा नुनो मोननाय आरो नुनो मोनै गासैखौबो गावनि रावजों सोरजिदों। जागायजेननाय 1:1-25 सिरिसिम फरायब्ला मोननो हायो। नाथाय मानसिखौ बियो अननायजों मोजां महर होना गावनि आखाइजों दाना जिउ होदों। जागायजेननाय 1:27 सिरि 2:7 सिरियाव मोननो हायो। बेल' नङा, बियो बोर आरो गियान होदों।
जायनि जाहोनाव दिनैसिम मानसिया दावगाबोबाय, बे थाखोसिम सौफैबाय एबा दावगाबोबाय। मानसिखौ सोरजिनायनि थांखिया जाबाय गावजों सोरजिजानाय गासैबो नायनो आरो सासन खालामनो। जागायजेननाय 7:22 सिरि। गावनि बोसोनखौ मानिना सोलिनो। जहन 14:23 सिरि। 2 जहन 1:6 सिरि। गावखौ खुलुमनो आरो गोबां दंबावो। नाथाय मानसिफ्रा इसोरखौ मानिनाय आरो खुलुमनायनिफ्राय गोजान जाबाय, बिखौ नेवसिबाय, पाप मावबाय आरो इसोरनिफ्राय गोजान जाबाय। मानसिखौ इसोरा जाय थांखिखौ लानानै सोरजिदोंमोन, बे थांखिया हलाय जानायलाय बियो गोबां दुखु मोनो आरो मानोना मानसिफोरा आंनिफ्राय गोजान जाना पापजों आद्रि जासिगोन। पापनि फिथाइया गोजोन गैयै आरो थैनाय। इसोरा अनसुलखाय मानसिफोरखौ गावनि थांखियाव लाबोफिननो सानबाय, बासायनाय, अनज्लायनाय, गोजोननाय आरो दावगानायखौ होफिननो। जोबथारनायाव इसोरा गावनो जिसुखौ गावनि फिसाज्ला महरै बे संसाराव थोनहरनानै गावनि अननायखौ दिन्थिबावबाय। 1 जहननि 4:9 सिरियाव बुंदों, इसोरा मानसिफोरखौ एबा बे संसारखौ एसेग्राब अनफिनबाय, बियो गावनि सासेल' फिसाज्लाखौ हरबाय। बिखौ जाया फोथायगोन, नाजावगोन, बियो आद्रि जानाय नङा, नाथाय जोबनो गैयै गोथांखौ, बासायजानायखौ आरो गोजोननायखौ मोनगोन। जहननि 3:6 सिरियाव बेबायदि बुंदों, बियो बोलोगोरा, अरायनि बिफा आरो गोजोन एबा सान्थिनि राजा। जेसाया 9:2 सिरियाव बुंदों, इसोरा जिसुखौ संसाराव दावहा नांनो आरो बिसार खालामनो हराखै, नाथाय पापनिफ्राय बासायनो आरो गोजोननाय होनो थाखायसो हरदों। 3:10 सिरि। जहननि 3:10 सिरियाव बुंदों, बिनिखायनो बियो अननाय आरो गोजोननायखौ बांसिन फोरोंलांदों आरो गावबो अननायजोंनो देरलांदों। दिनैहाय नों आरो आङो जुदि जिसुखौ गावनि बासायगिरि होननानै, गावनि पापनि खेमा होगिरि होननानै बिसास खालामनानै जुदि नाजावनानै लानो हायोब्ला, नोंथांनियाव आंनि जिबनाव दिनै गोजोननाया सफैगोन आरो जोङो थैनायनि उनावबो, जोंनि मोदोमा थैनायनि उनावबो, बे संसारनिफ्राय थांनायनि उनावबो जोङो आलो गोजोनै सोरगो रायजोआव जिसुजों लोगोसे जिरायहैफानो हागोन। गोजोनथोंसै, बेखिनियावनो दोनथ'बाय। आमेन।